सावथुन मुलुगनि हिरोआ दा मोगथां मुलुगावबो हिरो जानानै फैबाय। तामिलनाडु रायजोनि नंगुबै हिरो जानानै फैबाय बावैसो सान सिगां गिबि मन्त्रि बिबान मोननाय तालापति विजयआ। समाजारि बिजोङाव दासान्दि जाय मोनसे भिडिअ'आ गोसारगासिनो दं बेनि उनावनो साथाम आईपीएस अफिसारफोरखौ बिबाननिफ्राय बोख्लायनो बिथां गिबि मन्थ्रिनि। नंगौ, बे समाव लानानै फैदों तामिलनाडु रायजोनिफ्राय मोनसे गिदिर रादाब। तामिलनाडुआव सासे 10 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ आथोनारि जिनाहारि खालामना बुथारनाय जाथायखौ लाना मोनसे खौरां मेलनि सिगाङाव साथाम आईपीएस अफिसारनि मिनिनाय आरो सरासनस्रा रायज्लायनाय भिडिअ'आ सोराङाव फैनायनि उनावनो साथाम आईपीएस अफिसारनि सायाव गोबां रायजो राजाफोरा रागा जोंखांनाय आरो दुंहाव थासारि सोमजिहोदों। जाय दुखुनांथाव आरो सोंखारिजाथाव जाथायनि खौरां मेल लानायनि गेजेरावनो आब्रुथि गैयै मिनिनाय आरो रायज्लायनाया समाजारि बिजोङाव गोसारदों। आरो बे साथाम आईपीएस अफिसारफोरानो जाबाय पुलिस इन्सपेक्टर जेनेरेल आर.भी. रामिया भारती, कयम्बटूर रेन्जनि डीआईजीपी स्वामीनाथन आरो कयम्बटूरनि एसपी आल्लाटी पल्लीभवन कुमार रेड्डी। बिथांमोनखौ खौरांगिरिफोरनि सोंलुफोरखौ फिन्नाय होनो थियारि खालामनाय समाव मिनिनाय आरो रायज्लायनाय नुनो मोन्दों। जायनि जाउनाव बिथांमोननि बेबायदि आखुखौ नुनानै सुबुंफोरनि गेजेराव गोबां दुंहाव थासारि सोमजिदों। मख'नो गोनांदि थांनाय माखासे सान सिगां तामिलनाडुनि कयम्बटूराव सासे 10 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ आथोनारि जिनाहारि खालामना बुथारदोंमोन दुथां सुबुंफोरा आरो बेनि सायावनो खौरां मेल खुंदोंमोन साथाम आईपीएस अफिसारफोरखौ लाना। नाथाय बिथांमोनहा जाथायनि सोंथि खालामनाय समाव गावसोरनि मिनिनाय आरो रायज्लायनायाव मुखुब जादोंमोन। जाउनाव दा बे साथाम अफिसारफोरखौ बिबाननिफ्राय बोख्लायनो बिथोन हादरसानि गिबि मन्थ्रि तालापति विजयनि।